क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम थोंजोङै हान्थामेलानि राहाखौ रायजो राजाफ्रा मोनसिगोन। रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गुबुन गुबुन थावनिनिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम थोंजोङै हान्थामेला राहाखौ रायजो राजाफ्रा मोननो हासिगोन। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बास स्टेन्डनिफ्राय गोबां पेसेन्जार गारिफोरजों बङाइगाव, दादगारि, सान्तिपुर, सेरफांगुरि बायदि दाब दाब जायगानिफ्राय क'क्राझार सहर फारसे फैनाय माखासे गारिफ्रा थोंजोङै देबोरगावनि बेसरगावआव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जानानै खारसिगोन। दिनै मिउनिसिपाल बर्डनि बास स्टेन्डआव क'क्राझार सहरनि साफ्रोमबो पेसेन्जार गारि सालायगिरिफोरखौ लानानै क'क्राझार मिउनिसिपाल बर्ड बास स्टेन्डनिफ्राय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल जानानै दाब दाब जायगायाव थांग्रा गारिफोरखौ बिथोन होयो। आरो क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि रजेन बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि प्रिन्सिपाल काम चिफ सुपारिनटेन्डेन्ट प्रफेसर डक्टर अतुल चन्द्र बर'आ बाहागो लायो। दिनै नोंथांमोना निश्चय नुदों बेहाय गोदान दिनैनिफ्राय जाथायत बेबस्था जों मोनसे आरम्भ खालामदों। बेनो जाहैबाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बिसिम जाहाथे पेसेन्जारफ्रा खोब गोरलैयैनो थांनो हायो बेखौ नोजोर लाखिनानै नैबे माखासे थांखिखौ लानाय जादों। बेहाय जों ओरैबायदि खालामदों, नैबे टाउननिफ्राय जायफोर गारिया थांगोन बाहेराव गासिबो नङा, फ्राय खावसे गारिया 20 मिनिट पर आरोखि नैबे स्टेटनिफ्राय माने क'क्राझार मेडिकेल कलेज जानानै थांगोन आरोखि भाया मेडिकेल क'क्राझार मेडिकेल कलेज। थारमाने कदमथला जानानै नैबेनिफ्राय थाङोब्ला कदमथला जानानै दिमलगाव सारियालि जानानै क'क्राझार मेडिकेल कलेज जानानै आरो देबोरगाव मेइन सकआव ओंखारहैगोन। थिग बेबायदिनो हरैनिफ्राय फैनाय गारिया देबोरगाव जानानै हाबगोन, मेडिकेल कलेज जानानै दिमलगाव मेडिकेल कलेज जानानै देबोरगावजों जाना हाबबायना, बिनि उनावहाय मेडिकेल कलेज, बिनि उनाव दिमलगाव सारियालि, बिनि उनावहाय आरो नैबे कदमथलायाव ओंखारबोगोन आरोखि। दा बेवहाय गोनां खोथाया जाहैबाय बङाइगावनिफ्राय डाइरेक्ट मेडिकेल कलेजाव थांनो हानाय बेबस्था, दादगारिनिफ्राय डाइरेक्ट माने मेडिकेल कलेजाव थांनायनि बेबस्था, सान्तिपुरनिफ्राय डाइरेक्ट मेडिकेल कलेज थांनाय बेबस्था, ओजोंहाय सरलपारानिफ्राय डाइरेक्ट, ओजोंहाय कुसुगाव, सेरफांगुरि, गसाइगाव बेफोरनिफ्राय डाइरेक्ट माने मेडिकेल कलेजजों कानेक्सन खालामनो जों ट्राइ खालामदों। आरो दादगारियाव जोङो बे माबाखौ फेसिलिटिखौ होनायनि जाहोना जाहैबाय जोङो इन्टारनेशनेल मोनसे कानेक्सन खालामनो नागिरदों। जोङो भुटाननिफ्राय जिखिनि पेसेन्ट फैयो, भुटाननिफ्राय जिखिनि रगि फैयो बिसोरखौ दस्रा जायगायाव थांनायनिख्रुइ डाइरेक्ट क'क्राझार मेडिकेल कलेजजों कानेक्सन होयो नामा, होनो हायो नामा, बेखौ जों प्रसेसा खालामदों। थिग बेबायदिनो सरलपारायाबोथ' भुटानजों नांजाबबाय, गतिके बे साइडनिफ्रायबो फैनो हागोन। गतिके बे थांखिखौ लानानै दिनैनिफ्राय बे माबा ट्रेन्सपर्टेसन सिस्टेमा सोलिबाय थागोन। भाराया ओरैबायदि जाहैबाय, जों बयबो मिथिगौ मेइन लामायाव ओंखारनानै आरो बेबायदि इ रिक्सा बा टट'आव गाखोनानै थाङोब्ला माने 50 थाखा एक्सट्रा चार्ज खालामो दा। खिन्थु जों नैबे गारियाव गाखोयोब्ला डाइरेक्ट फैबाय नालाय, बेयो बेबायदि बे 50 थाखा एक्सट्रा होनायनिफ्राय गगोन बियो। बाहाय थाइबासो बारा होनो गोनां जानो हागौ, खिन्थु बे 50 थाखा जानाय नङा। खुब बेसे थाइबानिफ्राय 10 थाखा बारा लागोन, खिन्थु ओंखारनानै दस्रा गारि हमोब्लाथ' डाइरेक्ट 50 थाखा लायो नालाय, गतिके थाइबा 10 थाखानियाव जेबो गाज्रि जाया साननानै जोङो बेखौ थिगैनो दं साननानै दङ आरोखि। बेखिनियानो बेहाय जोङो दा नैबे बास स्टेन्डआवनो दङ। जों गारि बिगोमाफोरखौ लानानैनो बे खामानिखौ मावदों। इतिमध्य जोङो बेखौ लानानै मिटिंबो खालामखांबाय, जों माइनिट्सबो दिहुनबाय। बे माइनिट्सआव बयनिबो एग्रिमेन्ट दं। प्लास दिनैनि मिटिङाव जेसेबां सालायगिरि बिथांमोन दं बिथांमोनाबो बेवहाय साखि हिसाबै दङ आरो बिगोमाफ्राथ' दंखायोनो। ओमफ्राय दा सालायगिरि बिथांमोना जायफोर बेवहाय दङ बिथांमोनाबो खोब गोसो गुदुङै माने जों बेखौ मावगोन होननानै जों खोथा होबाय दिनै, आरो बेनो जोंनि थांखिमोन। थ' जों बिराद दिनैनि दिनाव खुब माने मोजां मोनदों जे बे ट्रेन्सपर्टेसन सिस्टेमा दिनैनिफ्राय जासिगोन।
উদ্দেশ্য দুটা, এটা হ'ল ছাত্ৰক সকলক শিক্ষাদান প্ৰদান কৰি ডক্টৰ বনোৱা, আৰু এটা হ'ল ৰাইজৰ চিকিৎসা কৰা। এই দুইটা সমানে যাব লাগিব ওতঃপ্ৰোতভাৱে। কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজখন যোৱা বছৰে আৰম্ভ হৈছে। OPD আমি যোৱা বছৰ জানুৱাৰী 20 তাৰিখে আৰম্ভ কৰিছিলোঁ। সেইখন এখন নতুন জেগাত মেডিকেল কলেজ হোৱাৰ কাৰণে প্ৰথম অৱস্থাত আমাৰ ৰোগী নাছিলে, কিন্তু লাহে লাহে ৰোগীৰ সংখ্যা বাঢ়িছে আৰু এতিয়া আমি প্ৰায় 200-300 ৰোগী পাওঁ সদায়। কিন্তু এখন মেডিকেল কলেজ বাচি থাকিবলৈ হ'লে আমাৰ 400-ৰ পৰা 800 ৰোগী লাগে। আজিকালি নেশ্যনেল মেডিকেল কমিশ্যনে ৰুলবোৰ সলাই দিছে আৰু বেছি ষ্ট্ৰিক্ট হৈছে, কাৰণ যদি ৰোগী বেছি চাব নাপায় তেন্তে ল'ৰাই শিকিব ক'ত? আৰু এইখিনি পাবৰ কাৰণে পৰিবহণ ব্যৱস্থাটোও ভাল হ'ব লাগিব। মৰুভূমি এখনত মেডিকেল কলেজ হ'লে যদি যায় গাড়ী মটৰে নাযায়, ৰোগী যাব কেনেকৈ? সেইকাৰণে আমি বিভিন্ন ফৰামত আমি আলোচনা কৰিছিলোঁ। চিফ মিনিষ্টাৰ ছাৰৰ লগতো আলোচনা হৈছিল, BTCৰ চিফৰ লগতো হৈছিলে, লগতে আমাৰ গভৰ্ণিং বডিৰ চেয়াৰমেন শ্ৰী UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া ছাৰৰ লগতো আলোচনা হৈছিলে। আৰু সেই আলোচনাৰ ফলশ্ৰুতি হিচাপে আজি ট্ৰান্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টে এই প্ৰচেষ্টাটো লৈছে, যাতে আমাৰ কলেজলৈ আহিব লগা ৰোগীসকলৰ অহা যোৱাৰ যাতে কোনো অসুবিধা নহয়। টাউনৰ পৰাও যাতে ৰোগীসকল সহজতে যাব পাৰে আৰু তাৰ পৰা আহিব পাৰে। আৰু অকল টাউনেই নহয়, গোটেই কোকৰাঝাৰ আৰু ইয়াৰ আশে পাশে যিবোৰ ডিষ্ট্ৰিক্ট, চিৰাং, ধুবুৰী ইত্যাদি বা বঙাইগাঁও, তাৰ পৰাও যাতে ৰোগীসকলে অনায়াসে যাব পাৰে, সেইটো ব্যৱস্থা লোৱাৰ কাৰণে মই বহুত ভাল পাইছোঁ আৰু আশা কৰিছোঁ এইটোৱে আমাৰ ৰোগীৰ সংখ্যা বঢ়াব, যাৰ ফলত আমাৰ ৰোগীসকলেতো চিকিৎসা পাবই আৰু আমাৰ ষ্টুডেণ্টসকলেও বহুত সংখ্যক ৰোগীক চাব পাৰিব, তেওঁলোকৰ এক্সপিৰিয়েঞ্চটো বাঢ়িব। এতিয়া কথা হ'ল, কোকৰাঝাৰ চিকিৎসা মহাবিদ্যালয়ত এতিয়ালৈকে প্ৰায় 20টা বিভাগ আছে। 20টা বিভাগত এতিয়ালৈকে 91জন চিকিৎসক আছে ফেকাল্টি, আৰু ভৱিষ্যতলৈ আৰু বাঢ়িব। আল্টিমেটলি ইয়াত প্ৰায় 250মান চিকিৎসক হ'ব। অকল চিকিৎসক হ'লেই নহ'ব, ইয়াৰ লগতে বাকী গোটেই পৰিৱেশ এই ফেচিলিটিখিনিও বাঢ়ি যাব। এতিয়া আমাৰ 300 বিচনা আছে, পিছলৈকে 500 বিচনা হ'ব আৰু প্ৰায় 30খনতকৈ ওপৰত আমাৰ ICU হ'ব, তাৰপিছত পেয়িং কেবিন হ'ব ইত্যাদি। আৰু গোটেই ইনভেষ্টিগেশ্যনৰ ফেচিলিটিবোৰো এনেকুৱা এটা ষ্টেজ পাবগৈ, ধৰক 4-5 বছৰৰ ভিতৰত অসমৰ যিকোনো এখন ভাল পুৰণি মেডিকেল কলেজৰ সমানেই হ'বগৈ। ইতিমধ্যে CT স্কেন ইনষ্টল কৰিছে, 2 এদিনতে আমি আৰম্ভ কৰিম। তাৰপিছত MRI আহিব আৰু বিভিন্ন সুবিধাবোৰ বাঢ়িব। ব্লাড বেংকৰ সুবিধাটো বহুত ভাল হ'ব। আগতে ধৰক চিভিলত আপোনালোকে যিখিনি সুবিধা পাইছিলে তাতকৈ বহুত উন্নত সুবিধা পাব। খালি এইখিনিৰ কাৰণে সকলোৰে পৰা সহায় সহযোগ লাগিব, পেচেণ্টৰ সংখ্যা বাঢ়িব লাগিব, ৰাইজৰো কোঅপাৰেশ্যন লাগিব, তেতিয়া চৰকাৰেও ষ্টেপ বাই ষ্টেপ ব্যৱস্থাবোৰ উন্নত কৰিব। এইখিনি